Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel ADRE exam नि काटनि बागै बेयाव सावरायगोन बेनो जाबाय एक्सपेक्टेड दा बेयाव जोङो एग्जामनि सायाव सोनारनानै एनालाइज खालामगोन जे STP आव एच आव UR OBC SC काट अफ बेसेबां थांगोन रिजाल्ट लास्ट वीकआव चान्स दङ बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेड 4 हिसाबै आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो स्किल टेस्ट एबा अरेल टेस्ट नोंथांमोनखौ लानाय जागोन फर्स्ट वाइसआव दा जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन Bodo Job Info जेब्लायबो जबनि आपडेट मोननो आरो लोगोसे आपकामिं गोबां साख्रि फैगोन नोंथांमोनाथ' मिथिखाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेनिफ्राय एफिडिसिएलआव फैगोन दा बे माब्ला फैगोन नोंथांमोना नभेम्बराव चान्सखौ मोननो हानाय दा बे अफिसियेलि नङा लोगोफोर काटअफआ जास्ट जों बेयाव एनालाइज खालामगोन जे नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन ग्रेड 4 एग्जाम होग्राफोरा जे बेसेबां काटअफ थांगोन बायदि बे एग्जामाव दा नोंथांमोनाथ' मिथिखायो बेनि सिलेक्शन प्रसेसआ एसे गोरामोन मानोना 1:2 एबा मोनसे पोस्टआव सानैल' लिंहरगोन स्किल टेस्टआव नोंथांमोनखौ बेखायनो काटअफआ गोजौआव थाङो जुदि 1:5 मोनब्ला अब्ला बुरजा केन्डिडेट लिंहरगौमोन ना दा 1:2 नालाय मोनसे पोस्टआव सानैल' लिंहरगोन हमना ला 100टा पोस्ट बा 200 जन लिंहरगोन थिग बेबादि रोखोमनि बेयाव सिलेक्शन प्रसेसखौ लानाय जागोन आरो लास्टआव जायफ्रा स्किल टेस्टआव पास जायो नोंथांमोननो साख्रिखौ होनाय जागोन नोङो बबे डिपार्टमेन्टआव मोनो बे नोंनि बाथ्रासै बाट नोंथांमोना जायखिजाया साख्रि मोननाय जागोन बे एडिआर एग्जामाव गोबां डिपार्टमेन्ट्स दङ गोबां डिपार्टमेन्ट्स लानानै मोनसे कम्बाइन एग्जाम जादों मोनसे कमिसन दानाय जाबाय SLRC बेनि गेजेरजों एग्जाम जाबाय थागोन आपकामिं नेक्स्ट इयारावबो नोंथांमोना चान्सखौ मोननो हागौ दा बिदिब्ला जों फैबाय ग्रेड 4 नि अफिसियेल साइटआव फैगोन दा sebaonline.org बेयावनो फैयो नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया नाथाय रिजाल्टआ फैनायनि सिगां नोंथांमोना चान्सआ दङ ग्रेड 4 हिसाबै दा ग्रेड 4 हिसाबै रिजाल्टआ फैनायनि चान्स दङ ग्रेड 3 आ उनाव जादों ड्राइभार पोस्टआ उनाव जादों दा ग्रेड 3 आवबो स्किल टेस्ट थायो ड्राइभार पोस्टआवबो स्किल टेस्ट थागोन ग्रेड 4 आवबो अरेल टेस्ट थागोन स' बेखायनो जोंनि बे एडमिट कार्ड डाउनल'डआव जों क्लिक खालामबाय ग्रेड 4 हिसाबै बेयावसो नोंथांमोननि रिजाल्टआ आउट जागोन नैबेयाव दा बेयाव लगइन खालामनांगोन नोंथांमोना लगइन खालामनानैबा नोंथांमोना गावनि रल नाम्बारखौ होनानै नायनांगोन नैबे लगइनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो दा नोंथांमोना लगइनआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नायनो हागोन आरो थ' बिनिफ्राय जोंहा काटअफआ बेसेबां थांगोन STP आव अके दा जोङो STP आव काटअफआ बेसेबां थांगोन बेनो जाबाय एग्जामा गासै 150 एग्जाम जादोंमोन अके स' 150 एग्जाम जादोंमोन दा बेयाव जोङो जास्ट हमना लानो हायो नोंथांमोननि काटअफआ 1:2 नालाय सिलेक्शन प्रसेसआ 1:2 नालाय माने मोनसे पोस्टआव सानै लिंहरगोन नालाय बेनिफ्राय सासेनो साख्रि होगोन अब्ला एसे गोजौ लेभेलाव थाङो मानोना बेयाव नोंथांमोना नेगेटिभ मार्किंबो मोननाय जायाखैमोन बेखायनो जोङो 75 प्लास जोङो लानो हायो बे ग्रेड 4 हिसाबाव दा लोगोफोर ग्रेड 4 हिसाबाव 75 प्लास लानो हायो STP खौहाय आरो STH आबो 75 प्लास लानो हायो अके आरो बेयाव माखासे केन्डिडेटआ बारा गैयामोन मानोना ग्रेड 4 आव बांद्राय एप्लाइ खालामनो हायाखै जायनि जाउनाव जायफ्रा एचएस पास डिग्री पास बेयाव सेलेक्ट जानाय नङा बेखायनो खम जादों नाथाय ग्रेड 3 आव बांसिन एग्जाम होदोंमोन दा बे जाबाय STP आव जास्ट 75 प्लासखौ खम लाथ'बाय बेनिफ्राय बाराबो थांनो हागौ आरो आं बुंनाय बादि जाजोबा जा जों बेयाव एनालाइस खालामदों अके देन बेनिफ्राय नोंथांमोनखौ पास जायोब्ला स्किल टेस्टआव अरेल टेस्टनि थाखाय नोंथांमोनखौ लिंहरगोन एक्सट्रा एडमिट होनानै 10 डेजनि गेजेरावनो स्किल टेस्टखौ लायो आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो माखासे प्रसेसनि गेजेरजों फाइनाल रिजाल्टखौ होयो आरो नोंथांमोना जयनिं जानो हायो बा साख्रिखौ मोननो हायो गुबुन गुबुन अफिसाव नोंथांमोना जइन जासिगोन ग्रेड 4 हिसाबै थ' बे क्लियार जाबाय काटअफआ अलमस्ट ST जों समान थाङो बेखायनो 77 बा 78 बेबादि चान्सआव दङ SC हिसाबै देन बेनिफ्राय आनरिजार्भ स' लोगोफोर आनरिजार्भआव 95 प्लास थांनायनि चान्सआ दङ बेनो जाबाय बे जेनेरेल देन बेनिफ्राय OBC थ' OBC फोराहाय 85 प्लास थांनायनि चान्सआ दङ बे जाबाय OBC काटअफ ग्रेड 4 हिसाबै स' बेनिफ्राय ग्रेड 3 नि एक्सट्रा भिडिअ फैगोन नेक्स्टआव दा जायखिजाया नोंथांमोननि रिजाल्ट एक्सपेक्टेड डेटआ जाहैबाय अक्ट'बरनि लास्ट उइकआव स' अक्ट'बरनि लास्ट उइकआव चान्सआ दङ जानो हागौ आफ्टार 10 डेटनि उनावहाय रिजाल्टआ फैनो हागौ नङाब्ला स' लास्ट उइकआव रिजाल्टआ फैनो हागौ थ' बिनि सोमोन्दै दिनैनि आपडेट नोंथांमोना बुजिबाय स्किल टेस्ट थागोन स्किल टेस्टआव पास जाबासो नोंथांमोना साख्रिखौ होनाय जागोन नैबे ग्रेड 4 हिसाबाव